नैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय प्रधान आवास योजना ग्रामीण जाय बिथांमोना दासिमबो नैबे स्किमनि जोहै पाक्कानि न' मोनाखै। गभर्नमेन्टआ दा आइडि नाम्बार गोदान नैबे आइडि नाम्बारखौ बानायनो थाखाय गोदान सार्भे खालामगासिनो दं। बे सार्भेनि फुल दायित्वखौ एसएचजि सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार बा भिअ बिथांमोननो हेंगारनानै होनाय जादों। नैबे आइडि बानायनो थाखाय न' गोदाननि नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानो हागौ। नोंथांनि गामि गामि थांनानै बिथांमोना नोंथांनि न'नि फट'खौ साफायनानै बा नोंथांनि फट'खौ साफायनानै बिथांमोना नैबे आइडि नाम्बार बानायनो थाखाय फार्स्ट फेज सार्भे खालामगासिनो दं। नोंथाङा जुदि सार्भे बानायजाबाय, नैबे आइडि नाम्बारखौ नोंथाङा बोरै फाइनाल नोंथाङा मोननो हागोन बेनि बागै आं नोंथांमोननो मोनसे सुंद' डिटेल्स लानानै फैदों दिनैनि भिडिअ'आव। आरो जाय बिथांमोना दासिमबो सार्भे बानायजायाखै, नोंथाङा बोरै नैबे आइडि नाम्बारनि थाखाय बोरै सार्भे खालामनानै नोंथाङा न' मोननो हागोन, नैबे आइडि नाम्बारखौ मोननो हागोन बेनि बागैबो नोंथांमोननो डिटेल्सखौ खोन्थाहरगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। जोङो नैबे भिडिअ'आव जुदि नोंथाङा फाइनाल आइडि नाम्बारखौ मोनबाय, दानिया नोंथांनो मा मा डकुमेन्टनि गोनांथि जागोन, लोगोसे नैबेयाव बिनि एप्लिकेसन प्रसेसा बोरै जागोन, बेयाव नोंथाङा बेसेबां बेनिफिट मोननो हागोन, बेयाव माबायदि इलिजिबिलिटि क्राइटेरिया थानांगोन नोंथाङा फाइनाल आइडि नाम्बारखौ मोननो, बेनि बागै सावरायगोन। दानिया जोङो नायनानै लाग्रोनि बिथां CMआ नैबे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण बे स्किमनि फाइनाल आइडिखौ नोंथाङा बोरै मोननो हागोन, बिथाङा मा बुंदों, जोङो बेनि बागै नायनानै लाग्रोदि। কোনোবা দুখীয়া মানুহৰ ঘৰত যদি জীৱিকা সখী বাইদেউ যোৱা নাই, ফৰ্মখন ফিল আপ কৰা নাই, তেতিয়াহ'লে গাঁৱৰ যিকোনো সংঘৰ ল'ৰা এজনে, যিকোনো আমাৰ ডেকা ল'ৰা এজনে দুখীয়া মানুহৰ ঘৰটোৰ ফটো তুলি ফটোটো আপলোড কৰি দিব পাৰিব। যোৱা ইলেকশ্যনৰ সময়ত যদি আপোনালোকৰ মনত আছে, মই প্ৰত্যেকখন ইলেকশ্যনৰ মিটিঙতে কৈছিলোঁ যে এতিয়াৰ পৰা GRSক নালাগে, গাঁও পঞ্চায়তৰ ছেক্ৰেটাৰী নালাগে, যাক ঘৰ লাগে সি নিজেই জিঅ' টেগিং কৰিব পাৰিব। আৰু এই ইলেকশ্যনৰ সময়ত দিয়া প্ৰতিশ্ৰুতিটো আমি পালন কৰি এইবাৰ প্ৰথম জীৱিকা সখী বাইদেউ আৰু দ্বিতীয়তে জীৱিকা সখী বাইদেউ যদি আমাৰ ঘৰলৈকে নাযায়, নিজৰ ফটো নিজে তুলি আমি এই ফটোটো পোৰ্টেলত দিব পাৰিম। ইয়াৰ পিছত পোৰ্টেলত যেতিয়া আপোনালোকে ফটো দিব, কোনটো কেঁচা ঘৰ, কোনটো পকী ঘৰ, বাকি যিখিনি প্ৰশ্ন আছে যে কৃষি মাটি কিমান, চৰকাৰী কৰ্মচাৰী ঘৰত আছে নেকি, এই গোটেই প্ৰশ্নবিলাকৰ লগত মিলাই আমি জিলাত এখন হিতাধিকাৰীৰ তালিকা নিৰ্বাচন কৰিম। আৰু লাষ্টত একেবাৰে শেষত আমাৰ চৰকাৰৰ কৰ্মচাৰীসকলে গৈ আপোনালোকৰ ঘৰটোৰ ফাইনেলি যি লেটিচিউড, লগ্নিটিউড যি লাগে এই গোটেইবিলাক লৈ সিলেক্টেড তালিকাখনৰ ওপৰতে তেওঁলোকে গৈ ফটোটো আকৌ এবাৰ আপলোড কৰিব। কাৰণ নিজে ফটো তোলোতে জীৱিকা সখী বাইদেৱে ফটো তোলোতে ভুলো হ'ব পাৰে, কিন্তু যেতিয়া চৰকাৰী কৰ্মচাৰীয়ে গৈ ফটো তুলিব তাত আৰু টকা পইচা দিবলগীয়া একো নাথাকিব, কাৰণ সেইখনেই হ'ল সিলেক্ট লিষ্ট, অৰ্থাৎ ফাইনেল লিষ্টখনৰ ওপৰতহে তেওঁলোকে গৈ ফটো তুলিব। গাঁও সভা তাৰ আগতেই হৈ যাব, ব্লক তাৰ আগতেই হৈ যাব, জিলা তাৰ আগতেই হৈ যাব। আপোনালোকে গমেই পাব যে মোৰ নামটো সিলেকশ্যন হৈ গ'ল। তাৰ পিছত আনুষ্ঠানিকতাখিনিহে আমাৰ চৰকাৰী কৰ্মচাৰীসকলে কৰিব। আমাৰ অসমত প্ৰধানমন্ত্ৰী আৱাস যোজনাৰ ঘৰ বিতৰণৰ ক্ষেত্ৰত যিমান দুৰ্নীতিৰ অভিযোগ আছিল, এই গোটেইবিলাক নোহোৱা কৰি এইবাৰ আমি এনে সুন্দৰ ব্যৱস্থাৰে নতুনকৈ আমি নোপোৱা মানুহখিনিৰো ঘৰ আমি বিতৰণ কৰাৰ বাবে বা ঘৰৰ তালিকা আমি সিলেক্ট नोंथाङा भिडिअनि जोहै रोखा जाबाय। आसामनि CMआ बुंदों
प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि फाइनाल आइडिखौ नोंथाङा मोननो थाखाय गभर्नमेन्टआ बेयाव गोबां लेयार बेयाव भेरिफिकेसन जिअ'टेकिं सार्भे खालामनायनि बाथ्रा बुंबावदों। बे गासैबो कमप्लिट जाखांनायनि उनावसो नोंथाङा फाइनाल आइडि नाम्बारखौ मोननो हागोन आरो नोंथाङा न' मोननो हागोन। आरो जाय बिथांमोना दासिमबो जिअ'टेकिं बानाय जायाखै बिथांमोननि थाखायबो बिथाङा मोनसे बिग आपडेट होदों। बेनो जाहैबाय SHC मेम्बारा नोंथांनि न'आव जुदि सार्भे बानायहैयाखै मानिबा प्रब्लेमनि जाहोनाव नोंथाङा गावबा गावनो सेल्फ सार्भे खालामनानै लानो हागोन। नोंथाङा गावबा गावनि न'नि फट'खौ गावबा गावनो नोंथाङा फट' साफायनानै पर्टेलाव आपल'ड खालामनानै नोंथाङा बेयाव आइडि नाम्बारखौ बानायना लानो हागोन। बिनि नोंथांमोननो सुबिदाबो होनायनि बाथ्रा बुंदों। दानिया नोंथाङा नैबे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण बेयाव नोंथाङा बोरै न'खौ मोननो हागोन आरो माब्ला मोननो हागोन जोङो बेनि बागै सावरायगोन आरो मा मा डकुमेन्ट नोंथांनो नांगोन नैबे न'नि थाखाय नोंथाङा फाइनाल आइडि नाम्बारखौ मोनोब्ला जोङो बेनि बागै मोनसे सुंद' आपडेट नायनि। नोंथांनो बेयाव डकुमेन्टखौ नांगोन। नोंथांनो आधार कार्डनि नोंथांनो गोनांथि जागोन, सेल्फ एटेस्टेड कपिनि गोनांथि जागोन, नैबेयाव जब कार्डनि गोनांथि जागोन, मानरेगा जब कार्ड नैबे जब कार्ड नाम्बारनि गोनांथि जागोन आरो बेंक एकाउन्टआ खिन्थु नोंथांनिया DBT लिंक थानाय जानांगोन। डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार आदारजों बेंकजों लिंक थानाय जानांगोन। नोंथांनि बेयाव बेंक एकाउन्टनि डिटेल्स बिगोन खिन्थु नोंथांनि आदारजों बेंकजों लिंक थानाय जानांगोन। जि बेंकआ आदारजों लिंक दं बे बेंकआवसो नैबे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण बे स्किमनि राङा हाबगोन। दानिया नैबेयाव लिरनानै होबावदों स्वच्छ भारत मिशन नाम्बार आरो एफिडेभिट नोंथांनियाव बेखिनि डकुमेन्टखौ बिनो हागौ। दानिया बेनि एप्लिकेसन प्रसेसा जाहैबाय जुदि नोंथाङा दा सार्भे खालामनायाव फाइनाल नोंथाङा आइडि नाम्बारखौ मोननो हाबायब्ला अलरेडि नोंथाङा न'खौ मोननो हासिगोन। बिखौ बिथांमोना अनलाइन बानायगोन। नोंथाङा बेखौ हारसिङै अनलाइन बानायनो हानाय नङा। ब्लक लेभेल बा VCDC लेभेलनिफ्राय बिथांमोना अनलाइन बानायनानै नोंथांनो प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि न'खौ प्रभाइड खालामनानै होगोन। बेबायदि सिस्टेमाव नोंथांमोना प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि न'खौ मोननो हागोन। दा नैबेयाव फार्स्ट लेयार सार्भे जाबाय दं। बे सार्भे जाखांनायनि उनाव आरो गभर्नमेन्टआ सेकेन्ड लेयार सार्भे बानायगोन। बिनि उनावसो नोंथांमोना फाइनाल आइडि नाम्बारखौ मोननो हागोन। लोगोसे नोंथाङा प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि बे न'खौ फैबाय थानाय समाव मोननो हागोन। नोंथाङा बे न'खौ माब्ला मोननो हागोन गभर्नमेन्टआ बेनि दा जेबो आपडेट होआखै। जास्ट नोंथाङा दा आइडि नाम्बारखौ बहननानै लाग्रोबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।